Wow, मोननै ससमाया Toniska. Wow. जुताबो गोदान नो गन्थंआवनो थाया ससमायानो लाय सुबुं हाथाया आयौ मा आसिबो सोदों मिनिफ्रा दे मिनि दे मिनिलाय गुरनाय मिनि होनदों बुरबक दे नै सुबुङा जोंनो ड्रागन फ्रुइट लाबोदों नै दंबावो सुबुङा नै जोंनियाव मोनफैबावबायसो माजार बाद लायबावसो नाजों ओंखामजों जाग्रायाव जायगायाव फैबाय खुगायाव नांलायो बिब' गेजेरनो इयो जानो नागिरालै इयो सुनिसकिया जानो नागिरालै जाया मानोथाय मानो जाया नोंलाय गोथावसो आब होन दे जाया मामा आरो दाहायबो मोनफैबावगोनसो हरिसिंगा लागोआ जाया आं नोंनि हाथाय गेसाव साव जाखोन्दाखौ Masarap dong siya. Masarap dia. Manis kasi malay bol bami ni. Just mengganda. Hey. गन्थंआव जाबाय ना टेस्टी गोथाव होनलाय गोथाव Toniska बबाव थांनो नागिरदों जोङो बबाव थांनो हा मादै मोनाव हा जों दा तनिष्का बिमादै लोमजानायखौ नायहैनो नागिरदों आरोना गिलुबारियाव टाउनाव थाम्फैजों आंजों तनिष्काबो थांगासिनो दं गामिनि लामाया बरियानो दायो बेलासि बोथोर नालाय थास' आथिं खादों नामा माजों जागोन अमा बेदरजों नाजोंसो अमा आथिं जानोसै बोथोरा बिराद मोजां जादों नै सान्दुं दुंनायखाय अखा माबाखौ नाय जोमैखौ गोथांथांनो बरिया जादों बिदिनो